Kepek lama baru ini. Nah, kepek ini lama baru ini. Saya pun tahu. Saya sih আচ্ছা ও থাইনি বুমংখাই তামপারা হিমানে দারা ধর্ম কুমার যাত্রা আচ্ছা নরক নিরনি সমস্যা তাম সমস্যা ওই নরক তিনি আনরিং মানিক লাইখা जिनिस समस्या का है दारा इनके लामारो किसा चाहिए जे नंबो नुबो फाइकना जे पूरा मानपुर न होइते के नंबो नुफाइकना इनके जे आगेनि सिमि जत चाहिए इनके तुमा इनके माने जों मेन इनके जों लामा चाहिए इनके ओ लामा न माने जों निजर व्यक्तिगत के रां टिख्लाइगे परिवार 10,000 इनके 8,000 9,000 10,000 अमाय के परिवार टिख्लाइगे जों लामा वार दंग ताबो अमाय के सरकार बो कुनो एक्शन आया लामाने फाइनाय बुट बासंगा फाइनाय सापाइनाय बुट करेखाय इनके ताहिने बाव नन लामा रिनाय दुइनि सुबिदा खायरनाय साप्लाय रनाय कारेन्ट रनाय नन जत सुबिदा खायरनाय माने बुट बासखां का अमाहाय केरो साइ थांगा इनका बुट पाइखां का कुनो केयार खाया एक्शन नाया अमाहाय इनके अमाहाय लामा आगे रग जों अमबार माने खाय जों बिसेस दुगियाखो प्राय कैमरा नाइसे कक सारि 16-17 दिन हायरंखा इनके आगे अबनिस कांकाय सेमान रग तै गोबां दिन रग ता आसे बसर लाइफ फायो इनके जों त म तांगै नरंनि रां बायस्लामना नांगबो सरकार नु गेदे सरकार तो फायो फाइफानो माने रिनाय हने साव इनके रियाता तांगै रिनाय नरक बुट रग रियादा बुट मारियो बुट मारि उबले ना अच्छा हिंगे तांग बरक फादे फाइ केबो फाइदे नाय फाइका एमएलए मंत्री रग फादे फाइका एमएलए तो फाइया नेता रग लीडर रग फादे फाइ लीडर रगला फायो अच्छा फायो नाय थांफायो इनके नायो इनके सावटा बरो एक माने रिनाय लामा रग सुबिदा खाय रिनाय इनके अमाहेरनि सावटा अच्छा नरक ताम खलाइसा एमने जोंखे ताम खायना तंसा अमाहायके हाय काम रग खायो मा सावटा इनके ओ लामा सलामानि बुसुक रां मारिनि खति थां तंग ताबुक ताबो 3 लाख थांतो अच्छा ओ 3 लाख खै नरक बरनि मांखासा और 3 लाख जों हाय न काम रखलाय मारिउटा नगराव खै चते चले एमने नगरग हाय किसा मिसा काम रखलाय चले मा दंता काम रखाय चले मा दं ना गे काम खाय चाय दंगय नरक लामा दे स्लामनाय ना नगदे जानाय साला अबनत इनके यां जों मासा माने जों बायरे रग काम मा खायो आगरतला रग थांगै इनके करेगार किसा मिसा मानो अमो हायरक बाय किसा मिसा चले मा दंता से बरंग न ताम साना मुजं दं नं ताबो जे नेता एमएलए रंग न ताम साना मुजं निनि पाराव जे नं नरंनि गाइडनि रां बाय नरक रां बाय सामु खायरि मा दंखा बरनखे आं साना मुसुंग माने जों त आसक जराते जों त हावारखा इनके बरो इचुलिं इनके क मा खायथों नि साना मुसुंग एमने साजाक दे बरो इचलिं खायरि नै हनय साले सायाको इनके नरंनि बुखाव वान सुंमं ताबुक नरक हावा खाग्रि रेखा इनके बरो इचलिं खायरि नै हनय नरक चते चं जोंखाय खायकाटा माने खायो बरक जों एप्लिकेशन रिखा इनके नायगानाटा अमाहायके जों त यांगो कोनो चाकरि खायने रक्त दं मासाफोन करि ना स्कुल परिनाय ल गबाहाय ताम कलेज रग थांनाय रक्त दं तंगो कलेज पाइजा तंगो बरखाय थांपुर हिमय रग द थां हिमय थाङो ना जत हिमय मा थांनाय निनि सिन मं सागारि आनि सिन मंके चंद्रहंसा त्रिपुरा अच्छा तेगिसा ताखक बाय कक सलाया न हिन सारि दारा नि समस्या ताम आनि समस्या ओंखादे मीडियानो आं खुलुमो बेला के हानजाखा ओंखाय ताबुक जों इ लामानि बागै समस्या ओंखादे आगियो जों अनेक नायनायखा ओंखाय
MLA हिंखाय मन्त्रि जों अनेक एप्लिकेशन रक तुम्हारक खायनायखा हिंखाय चिनि रुगि रुस्त अंखायबो ब्रक थैयो लामा दैयो सबबो जों अनेक नुजासै আচ্ছা আং যেটা खोनामाने थानाय सालकिचा सकांगो ओर माने हस्पिटालत लांना हिनाय लांमानि हिंके लामाव थुइका हिनो अब कि कुबुइ कक दे ए कबुइसे बसुक जते कुबुइ कबुइसे अब त आं डेट रबो खामखाय साइमि आं एमने कुबुइ नु ना ए कबुइसे अच्छा दा सारि टाउन सानाय हिंखाय सुबुनि बागै जों चिनि निजेर पकेटनि रां टिख्लायो जों हावा खारि खाताबो हिंखाय जों लामा सार ब्रक थैयो हिंखाय मेलेरिया डायरिया स्कुल असुबिदा सुबुनि बागै जों किसादे सरकार जोंनो चिनि पकेटनि रां बाय जों टिख्लायै लामा हावा खारगोन पं जोंनो किसादे आरो किसादे माने सुजुग्रोनो हियो जों ताबो माने बखाबाय चङै जों पारा एकटा खैयो जों निजेर पकेटनि हुखाय जानाय मानसि जों जत्त इरगो कोनो चाकरि गोनां हियो काइसे करे जों निजेर पकेटनि रां टिख्लायै जों इहायके खायतं हाबले ताबो ते ताम ताम समस्या त समस्या चिनि लामानि समस्या अबसाका दुइनि समस्या स्कुल समस्या कारेन्ट समस्या ओ लंगानि तुइ खगे मानुंगो जों अबत्राव जोंनो कोनो नायसिनाया स्कुल लक त स्कुल दङ स्कुल लक बाहाय चलि नंग र स्कुल बो काहामके चलिया मास्टर काहामके फैया लामा चारिया हिए मास्टर फाया उहु ब जागोन मास्टर अब मनुनि